दिनैलाय माथो बियो दाबो ओंखारलांनो रोंला दिनै आं बे जायगानिफ्राय जेरावबो थाङा दिनै हरसेबाबो थाथारगोन आं हरावबाबो थानानै बे फाइलखौ आङो सिखाव खावथारगोन बे डुप्लिकेटखौ खोनादोंमोन आं रायज्लायनाय माबा फाइलाव माबा दं होननानै हरावबाबो हरसेबाबो नेनानैबाबो नायथारगोन आं बेखौ मा दंमारो मा बाथ्राखौ रायज्लायदोंमोन बिसोरो आं हमस्लाबनो हायासै आबा निखिं गेलेनो फै रितु हे आंखौ नुगोनसो बियो अबावबा एसेनो र' मा सोरबा थाबायलांनाय बिदि खोनादों आं सोरबा दं नामा उनथिं रावबो गैया माथो आबा निखिं फैया मानो निखिं फै रादायाबो दिनै दाबो सिखाराखै मा जाखोथाय र' फोजानो थांनि र' अफिसाव थाङा ना मायो बेलाय आगोल रादाया माथो बेबायदि नङामोन अफिसाव सानफ्रोमबो थाङोमोन दालाय माथो अफिसावनो थांनो नागिरा बियो माबा बादुला जालांबाय मानसिया सोलायथारबाय आगोल बेबायदि नङामोन माथो दा अफिसावनो थांनो नागिरा माथो बिलाय उन्दुनो आरो बेरायनोल' थांनो नागिरो मानो बेबायदि जाखोथाय अफिसनि नाम लाबानो रागा जोङो माथो र' फोजाहैनि र' आङो मानसिखौनो माबा सोलायनाय मोनबाय थादों आं रादाय सिखारा माने एसेबां गोबाव उन्दुबाय थायो नोङो ओइ रितु नोंबो फोजाबाय थायो सिखारनो गोसो गैया आं दानो बेबायदि उन्दुबाय थाबालाय मा जानो नों माथो अफिसावनो थांनो नागिरला मानसिया ओइ रितु आंलाय अफिसावल' थांनो गोनांलाय मा दङ मानसि दंखायो खामानि मावग्रा दंखायो आंखौलाय मानो नांगौ मेनेजार दंखायो माथो नों मानो बेबायदि जालांखो मानसिया नि देहाफोरखौ गाज्रि मोनबाय थाग्रा जादों नों अफिसाव थाङाबा मा जागोन दे होनबा आंनो थांग्रा जानांसिगोन आगोललाय माथो नोङो सानसेबो अफिसखौनो सुटि लायामोन गारामोनानो दालाय माथो नोङो अफिसावनो थांनो नागिरा मा जादों नों माबा सिखोमादों नामा आंखौ मा सिखोमादों आंलाय जानला मोनला बुंबाय थानाङा थां दिस्टार्ब खालामहोबाय थायो बेयाव नों माने एसेबां खाब्रां राव बुङो एसेबां थाब रागा जोंग्रा जाबाय नोङो मानो बेबायदि जाखो नोङो आगोललाय माथो आंखौ फंसे बेबायदि बाथ्राखौनो बुङामोन मा एसे खाब्रां रायो नों आंखौ जानला मोनला समाव जानला मोनला बेबायदि बुंबाय थाबोला रायजाया माथो खालायो नों बेबायदि बुङालासिनो मोजाङैबोथ' बुंनो हायोना नों एसेबां सोलायबाय मानसियानो रादाय बायदि नंलानो नोङो औ नङा ने आं रादाय नङा रादाय डुप्लिकेटसो आङो रादाय डुप्लिकेट थां कफि लाय थां बेरे फुंजा दिस्टार्ब होफैयो बेयाव मानसिखौनो फंसेबो जेबो बुंनो हाया मोजांबासो मोजां एसे मायबा गाज्रि मोनबानो रागा जोंना रायो मानो बेबायदि जाखोथाय मानसिया थारमाने बियो रितुखौ बेबायदि रायसि खालायबाय थायो नोंनि बेयाव फैनाय थांखिखौ मोनथिबाय आङो नों थारमाने जयै उन्दु मोनजानो थाखायसो बेयाव फैदों उन्दुना ला नोंनि साननाया जाफुंखाया साननैसो जेसेबां उन्दुयो जायो जा नोंखौ नायगासिनो आं मा खालायनांगौ बे गासिबो खुन्दिलिनि खालि जोबगोन आं दिहुनजोबगोन साननैसो मिनि जा नोङो रितुखौ नोङो सैमा बायदि बाहायदोंना नोङो जास्ट प्रुफल'सो नागिरगासिनो आङो प्रुफ मोनखालिनो नोंखौ जेलाव लांखागोन आं डाइरेक्ट जेल मानसियाबा ओरैनो बेसेबा खस्थ' मोनगासिनो खावलायफोरा राखुं मोनबाय थायो साबाय थायो देहाफोरा साबाय थायो आंसो मिथिगौ आंखौ आरो माबा अफिसाव थांनो लिंबाय थायो बेयाव बारुनो उन्दुनो हाया ओजों देहाफोरा साला सुला साबाय थायो मोखाङाबो बेसेबा साबाय थायो बिनि सायाव आरो आङो अफिसाव थांबावगोन आंहाबा बेसे असान्ति सोलिगासिनो जिउआ लबानो मायबा सानबाय मायबा खालायबाय मायबासो जाबाय आंहाबा आरो बिनि सायाव मायबा खें खालायफैबाय थायो अफिसावलाय मानो थांनांगौ हाजार मानसि दङ आंखौलाय मानो नांगौ मेनेजारखौलाय मानोथो लाखिदों आरो रायनाबो लाबाय बांद्राय खालायनानै देखायबाबो अबावबा सोखसो जागोन र' एसे फुस्लायनि बांद्राय रायफ्लांबायसै नामा जेनेबा रादायाथ' बेबायदि रायामोन ना आं बांद्राय रायफ्लांबाय उनाव आरो मायबा सोखसो जालाबायगोन खोमा एसे फुस्लायनि र' माबारै नायनि र' बियो खिनो थांदों सैमाया माबारै रावबो फैयावनो नायनि बियो खिनो हाबनायावनो मायबा फाइलनि बाथ्रा बुंनाय खोनादोंमोनलै आङो मोजाङै खोनानोबो मोनासै मा बाथ्रा बुंदोंमोन मायबा रायज्लायदोंमोन मायबाफोर प्रुफफोर मोनगोन नामाथाय बेयाव मायबाफोर कागज कुगाज मायबा मोननायबा रिसिप्ट बेफोरखौ मोनबाबो जागौमोन बेयावबो जेबो गैया माथो जेबोआनो गैया माथो जेरावबो अबाव दोनदों बियो बुस्थुफोरखौ बेफोराव मोनसेबो जेबो गैया माथो गुबुन जायगायावसो दोनबावदों नामा
बे मोनसेयावसो दं नामाथाय बे मोनसेया लक माथो बे सैमाया मायबाफोर दंबा बेयावनो दोनदों जानो हागौ गुबुन जायगायावबो जेरावबो नायजोब्बाय माथो आं गैया बेयो गुबुन सोरनिबा न'आवसो अबावबासो मायबाफोर दोनदों बेयावथ' दोननो जागा आरो गैया आरो बेयो एसेबां गिदिर खामानि मावनानै बेफोरबायदि प्रुफनि बुस्थुफोरखौ बेयाव दोनगोन जानो दोननोबोथ' हानाय मोनफ्लांनोबो हानाय बेयावबो नायबावनि र' आरो ये क्या है? अरे सांप तो अभी टॉयलेट पे गया था अभी यहाँ पे कैसे आ गया? अरे सांप जी शांति अरे सांप जी आप अभी तो टॉयलेट में गए थे अभी यहाँ पे कैसे आ गए? अभी तो मैंने देखा था बे मिथिबा प्रब्लेम जाजोबगोन हाँ वो मैं गया था टॉयलेट में वो पानी नहीं है पानी नहीं है मैंने तो डाला था टेप पे पानी हाँ तुमने डाला था लेकिन वो कुछ लाइन में पाइप में कुछ प्रॉब्लम हो गया होगा वो पानी नहीं आ रहा तो मैं इधर आ गया ओ ठीक है साहब साहब आप इतना डर के क्यों बात कर रहा है? नहीं डर रहा मैं वो थोड़े शौक मतलब मैं कुछ ढूंढ रहा था ना इसलिए ठीक है साहब वो मेम साहब ने ना ये पोछा मारने के लिए बोला है मैं ये पोछा मार देता हूँ हाँ ठीक है अरे ये क्या हो रहा है? अरे बाबा अभी तो मैंने साहब को वो किचन में देखा था अभी यहाँ पे क्या बेटे इतने जल्दी कैसे आ सकता है? अरे साहब जी अब यहाँ क्या अब यहाँ पागल हो गया क्या शांति नहीं साहब जी वो आप तो अभी किचन में थे ना मेरे साथ वो आपको कॉफी बनाने के लिए बोले थे क्या पागल हो गया पागल कहीं की चल जा काम कर क्या मेज पागल हो गई क्या? लामा खिबिथाइलै फाग्लि जाजोब्बाय खोमा मानसिफोरानो सच में मैंने तो अभी देखा था क्या मैं सपना देख रही थी क्या वो सांप का भूत था? अरे नहीं मैंने तो सच में देखा था जायखिजाया गाज्रिनि गेजेरावबो माबा मोनसेथ' मोजां जाबाय बिहामजोनि मेगना मोजां जानानै रितुआ मेगन मोजां जानानै आरो जेबो टेनसन गैला दे मेगनखौनो सानफ्लांबाय थायोमोन आंबो मेगनखौ मोननायबा हामगौमोन होननानै दा मोनबाय आरो जेबो टेनसन गैला दे बेनो बेसेबा जारला गिदिर टेनसन जानानै दंमोन मेगनाबो हामबायबालाय बे मेगना हामबाबो बे फैयिनि जाहोना होमबा बेनो बे डुप्लिकेटआ बिसिनियाव थाखाबाय थानायखाय बियो बेखौनो रादाय साननानै थाबाय थादों होमबा आयै बिनि नोजोराव दा बे रादायानो माने बेखौनो रादाय सानो बियो होमब्लालाय बियो बिजोंनो थाथोंसै जोंहा फिसाज्लाखौ लिंहरदो दालाय बिहामजाबो मेगनाबो हामबायबा बे गावबायदिनो नागिरनाय हौवाखौबो मोनखाबायबा आरोलाय आंनि फिसाज्लाखौलाय मानोथो नांबावगौ होनब्लालाय बिसोरा बेयावनो थाथोंसै जोंहा बेयावनो थाबाय अबाव फैनो बिलाय बेबायदिलाय मानो फैनो हायानो बिलाय बिहा बेयाव थानो गोनां जेबोआनो गैला बे हिनजावाबो मेगन खानिखायसो टेनसन जाबाय थायोमोन दा मेगनाबो मोनबायबा दालाय मानोथो थाबावनांगौ फाथनायावलाय आरो हिनजावा फैयाबा आबौखौ लाना फैबानो जाखायो थोंदे बियो बे डुप्लिकेटजोंनो बे 2 नाम्बारजोंनो थादों बियो देनाय बुंनाय नोङो रादायखौ फैनो होदो बिखौ आं बुंखांबायानो फैयानो मायबा बे 2 नाम्बारिखौ बेखौ हमनायसो बाथ्रा बुंदों माथो बिसोरो मा हमनाय बाथ्राफोरखौ दाबो क्लियार खालायनो हायाखैना सोर बियो मानो फैदों मा बेफोरनि जेबो प्रुफखौनो मोनाखैनो बियो बेसेबा बेयावनो सिखाव बायदि थागासिनो रितु होननायावनो मा बेबायदिसो खालायबाय दं बियो बे बुन्दा 2 नाम्बारियालाय माथो मोनदों मानो थाफैदों बियो ना बे रितुखौनो बे बिहामजोखौनो गोसथोनानै बेबायदि थाफैगौ बियो गोसथोदोंबालाय थाथों दे बिदिनो बेबायदि जायाना अबाव थानो होनो रादायालाय माथो जायो ओरैनोबा बे रितुआ बे बिहामजो उन्दैया जेबो बुजिखाया मानोथो लाबोनांगौ बेखौलाय बे फैनोबो नागिरखाया बियो बिजों थाथोंसै बे 2 नाम्बारिजों थाथोंसै मानिबा बेयाव हिनजाव सानै बे हिनजावखौ लानानैनो बेसेबा खैफोदाव गोग्लैगादों थांजेननायनिफ्रायनो दाबो बे हिनजावखौनो गारनो हाया नङा दा बियो हौवाखौनो मोनखाबाय सेकेन्ड हौवा मोनखाबाय माथो गावबायदिनो मानो नांबावगौ बेखौलाय जोंनि साननायखौलाय अबाव मावनो बिलाय मानिबा हिनजाव सानै नांगौ सासेखौनो थबालिनो हाया ओरैनोबा मानसियानो अफारखामोन बिना हिनजाव उन्दैया बिखौसो दाथ' आरो मेगना मोजां जानायजों बियो जोंखौ एम्फौबो साननाय नंला लिंहरदो बेयाव बेहा खानो गोनां जेबो खामानि गैखाला आगासिथिउ जोंबाय आंबो रादायखौ माथो जायो बियो फैब्ला मानो फैनो हाया बियो आबादानो जेबो गैखाला बिहा बैयाव हिनजावाबो मेगनाबो मोनबायबा हौवायाबो सासे मोनखाबायनो फ्रियावनो डुप्लिकेट सोरखौबा आरोलाय मानो थाबावनांगौ जेब्लासिम थारखौ मिन्थिनो हाया अब्लासिम फैयानो रादाया थाथों बेयावनो खेबसेनि बायदि थाथों दे बेयावनो सेवनानै माबा मोनसे खैफोद जाबोलासो गोसोखांखायो जोंफोरखौ बेबायदि मानसिखौ रागा जोङा सोरखौथ' रागा जोंगोन आया थारखौनो बुंमारदों खोमा रादाया फैनोसो गोसो गैला खोमा
आरो नाथाय गुबुन फारसेथिं सानबोला बेबायदि गारनाबो फैनो हाया दिनै सासे मानसिया गाव जानानै न'आव बेबायदि थागासिनो बेखौलाय माबायदि नुवालासिनो नुनानैबो बेबायदि फैनो बेबो मोनसे बाथ्रा नङा दे रादाया बेबायदि खालाया आगोलनि बायदि खालाय बियो आं मिथिगौ फैगोन बियो दा बेबायदि प्रब्लेमावलाय बिलाय माबायदि गारनानै फैखाया दिनै गोसोआ गियो दिनै बेबायदि प्रब्लेम जादों होनना मोनथिनायनि उनावबो अबाव हौवाखौ थानो होनो गोसो जानो थेवबो दा गुबुन फारसेथिं सानबोला आरो बिथिंबो प्रब्लेम आंबो दा मोनथिनोसो हांखुर जादों मा बे मानसिया मानो फैदों बे बाथ्राखौनो मोनथिनायमोनब्ला रादायाबो फैसिगौमोन मा बे मानसिया दाबो हमनाबो मोनाखै बिखौ आयै औ आयै आगै मोना माब्ला फैगोनलै आगै बाबा मादैबो फैगोन न' मोनथिया आङो मोनथिगौ दे बाबाया फैगोन होनना बुंखादों जोंहानियाथ' न'आनो गैया अबाव थागोन मादैजों आगैजों मोनथिया आङाबा थां आथिं सुना फैथां ओंखाम जानोसै थां दे बाबाजों रायज्लायनि बेजों रायज्लायनि आगैजों फैसा गैया आंना मबाइलाव दं दे दायो रायज्लायगोन दा बाबाया फन हमाखै बावनाय खेबसे बाबाया माब्ला फैगोन सोंगोन आं दा लख्रा खालाय नोंहा थां आथिं सुना फैथां बाबाया बिजि दं खोमा खामानियाव फन हमाखै साला सैमाया आंनि हिन्जाव आरो आंनि गथ'जों उन्दुनो फैदों आंनि बिसिनायाव साला सैमा खौ दानो हमना लांनानै आङो बोना लांनानै बुयै नोंनि हाद्दि साद्दि हारा सारा गेग्रे फोजोबनो हागौ आं नाथाय मायबा मोनसे साननानैसो खालायाखै आङो नङाब्ला नोंखौ बै खालिनो फोजोबना दोननो हागौमोन आं साला सैमानि जात साला केरेक्टार लुज साला बिखायाव हमना लांनानै बोना लांनानै दानो दंफाङाव आलायना दोनो नामा बिखायाव धैर्य हम रादाय धैर्य हम थान्दा नङाब्ला नोंनि साननायफोरा जाफुंनाय नङा सोरसो देरहागोन आरो नों जेननांगौ जागोन कन्ट्रल साला साबिखौबो अबाव दोनदों अबाव मोनदा साबिखौबो ओइ साला रागायासो हालालै आंना साला सैमाया माबायदि उन्दुदों नाया मानो आंनि हिन्जावजों आरो गथ'जों सैमाया साला लुइखोन साला केरेक्टार लुज थै साला खिबु खेबसे जोना होनो नामा साला हमथानो हायाखै आं रागाखौ बिखौ नुनानै आं थि रागा जोंजोब्बाय आं बिखौ दानो लांनानै जाहाज जानोसैल' ने नोङो बाराबा नायनो हायामोनबा धैर्य हायामोनबा नोंखौ लांनानै किडनेप खालामना दोनहैखागोन आं मोनथिखा बेनिफ्राय अराय समनि थाखायबो नोंखौ खोमाना दोनखागोन आं मोनथिया जायखियानो जायामोन नोङो खोमाना दोनगोन आं नोंखौ अराय समनि थाखायबो सिनायाखै आंखौ आंनि मेगन सिगाङाव साला आंनि गथ'जों आरो आंनि हिन्जावजों उन्दुगोन नोङो बेखौ रागा जोंनानै बेबायदि थाबाय थाबोला आंनि खामानिया मोनसेबो जाफुंनाय नङा नागिरहैनोसै आं